दा रायजोफोर दिनै बैसागनि 1 दान एबा 1 खालार बावहाय जोङो फिरफिला उरायसिगोन। बेनिफ्राय जोंनि हाबाफारिखौ जागायसिगोन आरो दा बावहाय बरायनाय मान बावनाय हाबाफारि गासैबो दङ, नोंथांमोना नायलांबाय था। दा बावहाय फिरफिलाखौ जों उरायहोसिगोन आरो आफादगिरि आरो लोगोसे नेहाथारि सानैबो बावहाय बैसागुनि फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय, बेनिफ्राय बेखेवसिगोन आरो। दा जोङो फिरफिलाखौ उरायखांबाय, बेनिफ्राय मोननैसो हाबाफारि दंबावो, बेनो जाबाय बैसागुखौ बरायनाय, एसे गान खनगोन, मोसागोन आरो बरायगोन। बेनिफ्राय जोंनि जिनोखि हाबाफारि मेनखौ जोङो जागायलांबाय थागोन आरो। दा बावनो गासैबो रायजो राजाफ्रा दंजोबो, खायसे खायसे फैनो हायाखै मानोना एसे खामानि दामानि दं नालाय। बे फुङाव जों लादों, दा बेखायनो खायसे सफैयासै, एसे खम नुदों आरो। अब्ला माने जिनोखि जानांगौ बे खामानिया जाजोब्बाय। थोजासे हेफाजाब होबाय बेखिनि सम सफैनो थाखाय आं बेनि थाखाय बयखौबो रंजागोन। बे मोनसे जोंनि थाखाय खावलायनाय, जाहाथे बयबो मोजां थासारि सोमजिहोयो। बेखिनियाव आङो बारा गोबाव बुंला, जोंहा आरो प्रग्राम दंबावो। फिन खेबसेबाव आं बेखौनो बुंगोन, साबायखर गासैनिसिमबो। दा जोंहा सोलोंखानाय दङ, जोंहा सिफुंनि मेथाइ खननाय बे हाबाफारिखौ आङो जागायनो थाखाय आफादनि दा जों गामि थुरिबारिया देग्लाय 10थि रंजालि बैसागु खुंदों। दा बेनि गेजेराव दायो फिरफिला उरायखांबाय, दा दोंसे गानजों बरायसिगोन बैसागुखौ, नामा? नैबे बिथाङा जाबाय जोंना सेक्रेटारि, ओरै दङ आफादगिरिनि। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। Happy बैसागु मा होनो सेक्रेटारि? दा दोंसे गानजोंहाय बरायसिगोन आरो। दहायथ' खुगा मेथाइजों बरायबाय, दा एसे गानजों मोसासिगोन आरो ओरैनो बे मर्निं टाइमाव आरो। ओमफ्राय दा मोनायावहाय दामनाय देनाय मोसानाय, आइजो मोसानाय बादायनाय। दे होमबा लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो। जागायबाय, बैसागु बरायबाय जोङो। दायो जों मोनसे दोरोङारि हाबाफारि लादों, बेनो जाबाय गोसोखांनाय हाबाफारि। जाय बिथांमोना रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै मोनसे मान बावनाय हाबाफारि खालामदों, जेराव गोसोखांनाय हाबाफारि। दा बाहाय जोङो बिबार बावगोन, नोंथांमोना नायलांबाय था।
Gabriel. Idea Pani Musi. दा बे जाबाय जोंनि आनै असे दा जोंना आमाया गैला दा बिथांखौबो जों गोसोखांबाय दा जों दायो जागासिगोनलाय उन्दै गेदेर मान होलायनाय दा बेवहाय लारि लारि थासिगोन नोंथांमोना नायलांदो बे जों गामिनि एकदम परम्परा दायो लाइन थाजोब्बाय दायो दायो जों बैसागु फोथारखौ जों बेखेवबाय फिथा हास'बाय नोंथांमोना नायलांदो एबार मोसानायफ्रा जागायलांबाय थासिगोन आरो मोसानायनि थाखाय बयबो हाबदो बैसागु मोसानो थाखाय बयखौबो हाबनो थाखाय खावलायनाय जाबाय